তিনি ৩১ তারিখ আগস্ট মাস 2025 रबिबारनि सालो फुंनि फुंखोजां जराव आंनि स्टुडेन्ट रक बाय किसा स्मार्ट टिभि नायलायमानि बरकबो तिनि स्कुल करै एबा लेलमानि सालने आंबो बरक टिभि फुनुका तिनि स्टुडेन्ट पासन टिभि नायतंलायखा सयाकारि आंनि स्टुडेन्ट रकखा मंगिया कामि एसटी बयज बोर्डिंग नि आंनि स्टुडेन्ट रक बरक एकदम नायलायतंलायो आराम खायनो आसुकलायै ओमफ्राय फिल्म नायलायतंलायो पाकिस्ताननि कायसा हिन्दी मुभि नो बरकबो खामखायनो नायलायतंलायो टिभि रकबो वाइसु नायनो नांगौ स्टुडेन्ट रकबो नायहांखो बावनो माइन्ड फ्रेश होनांगौ ओमफ्राय एग्जाम बटका नायतंखा हायबोनो रबिबारनि साननि फुंनि बरकनो 2 एबा 3 घन्टा टाइमनि बिसिङावनो टिभि नायरिवै पाइनाय हिनि वानसुंसाक आं ओमफ्राय आंनि स्टुडेन्ट रकबो बरक नायलायतंलायो टिभि गाहामखैनो नायलायदि हामबाय।